हेल' गाइसमोन फैगौ समबारनि बिश्वकर्मा फुजानि थाखायनो बिटिसि सिङाव माबायदि बिश्वकर्मा फुजाखौ खालामगोन दा बिनि थाखाय फुरा प्रिपेयार खालामजोब्बाय नै आं नोंथांनो देखायनो थांगासिनो जायगाखौ जों नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर गोदान हाबदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिदिबा नायलांबाय दा नैबेनो बिश्वकर्मा फुजानि थाखायनो फुरा रेडि बानायजोब्बाय आरोना नैबाव जागोन जाग्रा हटेलाव लसायगोन आरोना जायगाया गुवारथार सोरबा फैफेराखैबा फैनो हागोन नैबेहाय गारिफ्रा बेफोरनो आरोना फुरा दंजोबो रेडि सुनानै दोनबाय बबेखौबा खावसे सुवाखै बिश्वकर्मा फुजा होग्रा जायगाया बै माबानिया स्क्रिन सोंनायानो आरोना बै बेक साइडथिं दङ ओरैजाय रुम दङ थाग्रा मानसिफोर नैबे साला बिहारि बियो नायदो बे बिहारिया बर' रोङा रायलायदों बेखौ होसोनांगौ नैबे फिल्डखौ नायदो जालायबाव थादों नै बिहारिया नायदो नै ओंखारलांसै गेटखौ हाबबाय न' एन्ट्रिजों ओंखारदों जोङो ओरैबो दङ गारिया बिराद बुरजा एसेम्बलि हाउस नैबे बिहारिया बेखौ होसोनांगौ मिथिबाय लोगोफोर आंनि साबसक्राइबारफोर बेखौ होसोनांगौ बिहारिखौ बर' रोङा गारा बर' रायलायदों बियो बुदु दैमारिया भिडिअ बानायदों नायलांबाय थादो बेलासि बेलासि अफिस जोब्बाय टाइम जोब्बाय बै गोजौआव लाइट होजोब्बाय नै गोजानै सिनाया ओमफ्राय एसेम्बलि थिखिनियाव बाहेरायाव ओंखारबोबाय नै